Pagunni Hangma मिथिस्लाबलायासै मागोआदि माब्ला जोबलांखो आबै आबौआबो अर सायगावो गथ'साफोरा बिरहोदों सिला जावलिया बार दसे थादों सिउ सिउ बारि बिलाइ बिफांनि बिलाइ जेरैबो जेरावबो बेसेबां सिबबावगोन बेसेबां सावबावगोन सोरहाबा बारदों बिबार बोनो हानाय बयनिबो गोसो थफिनाय थमेलनाय गेवलांनाय खिलिनाय समायसोदों रानस्राव मिथिंगानि बिखायाव दावबायदों सोरहाबा सोरांब्लानो बिसोरनि रोसिखौ मोनदों बेरे सिखिरि दाउसिन दाउला नै फागुन लाबोगोन ना नों थरथिंसे अखा मिथिंगानि बिखाखौ थाजिम खालामनो नै फागुन सफैगोन माब्ला बारदै सिख्ला खिलिफैनो बिफांनि दालायाव गोरलै बिलाइ नेनो हायो आं फागुन बोरनाय गोसोखौ लानानै माब्लाथो सफैमारगोन फागुन रंजालि बैसागुआ एसेनोसै खन्थाइखौ भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो जायफोरा आंनि इउटिउब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो दाबायनानै हो गोजोन्थों।